बर' बिमानि रावनिफ्रायसो बर' माहारिबादा जागायजेनो। बर' रावखौ गेबेङै रायलायनो रोङाब्लाबो रायलायनो सोलोंनो नाजाथारनांगोन। बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि बानसु आफादगिरि खोरोमदाव वारिया। दिनै खोला कामरुप जिल्ला एबसुआ जिल्लानि बेन्दोंआव थानाय गंब्रै दखरा आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै मावथि फारियाफोरजों मेल जथुमा जायो। जिल्ला एबसुनि आफादगिरि सानसोरां बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय मावथि फारिया जथुमायाव गाहाय बिबुंथि महरै बाहागो लायो। मिरु एबसुनि बानसु आफादगिरि खोरोमदाव वारिया मावथि फारिया जथुमायावनो बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि बानसु आफादगिरि खोरोमदाव वारिया एबसुनि बिबानगिरिफ्रा मावनो गोनां खामानिफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बिथाङा BKWC गोरोबथानि दफा मावफुंनाय, हानि जेंना सुस्रांनाय आरो भारतनि इलेक्शन कमिशन फोसावनाय MP आरो MLA समष्टिनि डेलिमिटेशन सायावबो गुवारै बुंफोरना होयो। मावथि फारिया जथुमायाव मिरु एबसुनि नोजोरबारि महरै लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि निजोम बसुमतारी, बुंथिगिरि अबिद नार्जारी आरो माखासे बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। जथुमाव माननि आलासि महरै बाहागो लाबावदों खोला कामरुप जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालाव राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा नगरमल स्वर्गियारिया। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।